भिडिअसो खालामगासिनो आरोलै मा जाहैगोन दादि दादिसो बाबासो बाबा होनलाय सोर जाम्बा होनलै एस नार्जारि मा होनदों इयो हेप थेंक इउ स' माच लै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय दसे नुजाथिफैनायनि थाखाय एस नार्जारि माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा एस नार्जारि नै एसे बायदिसिना बानायगासिनो र' जानाय लोंनायनि लाहार फाहार एस नार्जारि माथो खालामफैबायसो एस नार्जारि कमेन्टखौ मानो दानफिनखोब्रा कमेन्टखौ मानो दानफिनखो एस नार्जारि कमेन्टखौ दानाबानो जायो लकेल बेलाय माथो जोगोनार दं माथो अ माबा हालदै होनायखौनो जोगोनार होनाय मोनदों आं अ अमिताभ बच्चन लाइभ दहाय सानै फैदोंमोन थांफिनबाय बुस्थु कमेन्टखौनो होआलै रावबो
देगासिनो देखाङाखै होगासिनो जायाखै बेयाव दै जाम्बि लांनानै दै जाम्बि मबाइलखौ चार्ज हैबाय नोङो औ Amro butuh gila mana mah? Tunggu di degaसिनो ya दा लोगो नामा Wait, iयावनो हायबाय मा बुस्थु माबा बिदिसो हा गरम नङा माखो आंलायलाय मा खालामनो नागिरदों आसलमथे ए बिदिसो मा होनोमोन जादो र' मा पेपे फुफु जाखोलै होमबालाय हामोसैलै इयो रानथाराखैना जुमाय गिसियासो मोनोलै ना लोंनानैनो हामहैसैला सिलाय गुलि नांनायानो yang dah Bukan ada ini. Ini yang motor rumah kan, itu benar saria. Ini sudah motor. Benar mah. Sans kendara. Orangnya malam bagus banget. Ini jangan ini, I think ini juga sih.
संख्रिखौसो मैया लाबोदों दाख्लै लाबोजोबदो थिगानो नाखौ पिस मोनसे हरदोब्रा होनांगौ बेनो आं दोनथाराखैना दिनैसो मोनामालै गाराय बौनायनिफ्राय एसे नरम रायज्लायबा बा जाथारदों हाखायाखै लोंखायाखै आङो बिराद लागाव बारा जाथारबाय जायगायावनो थांखानांगौ जायगायाव लानानै रावबो कमेन्ट हराखै खेला माबासो खालामगासिनो नामा लाइभ होनानै कमेन्ट हरदोब्रा सोरबा माबाफोर बुंनोबा कमेन्ट हरलाय गाइसमोन गिलासाव माबा माबि दङ माबाफोर बुंनो गोसोबा कमेन्ट हरदोब्रा माबाफोरखौ संगोन नामालै बेदर नाखौ नाखौ माबा न' सिङावनो माबाबाय न' सिङाव फ्राय खालामबाय दा बाहेराव फाजाफोर पार्टि सोलिगासिनो इयाव पार्टि ओरैजाय संनाय खावनायनि फाग्लासो होनजागोनलै मानसिफ्रा लोंनायखौल' हरोब्रा नायनो मैया मोनसे नायदोंमोनलै गाज्रि गाज्रि होनो मा नामथाय फिथाइफोरबो रानि होनलाबायबाय मैसो बेदरसो लोंनानै बारा थिक जायाखै साफा बिगुराल'सै मारिनासो फैदोंमोन दाबो जिरायाखै ना दासो जिरायनो नागिरदों एसे जाहोबावनो नंदों लेवनाया जुमायानो जाबाय दौनैसो मोनजाबाय खोमालै बे दाख्लै बे खालि माबाखौनो समबार ना देवबार खालि सुनिबार देवबार खालि मै बेदरखौ जाखादों बे खालि रानना होनांगौनो सोरबा सोरबा फैबाय दा गोलावमोन दं दावदै 11 हरसेयावनो सेरसेनि बारा मोनो मोनखागोन आधा मना दान्दिसे गाहाम जायोलै बिदि दैज्लां बारना गोथौआ खालि नाथुरल' आरो बोरै खेबजाया जिएमखौ लानायालाय फाग्लाया होद माथो नाथुरा माबा खांख्रायासो नाखौ उल्था जायोलै जिएमखौ होबा बे खांख्रायासो जायो माथो खांख्रायासो उल्था जायो नाथुरखौ बोरै फोनांगौ जाखो नाखौ उल्थासो जायो माथो सेलफोर दंना गैया होननानै सोलायना लाफिनबायलै बेना एखे जिएमखौनो होनो नागिरो
नेबायसो थानाय जाबाय दाबो थैयालै होननानै भिटामिन होनायसो जागौमोन बियो थैयालै नाथुरफोर थैयाना जिमजों देवबार खालि लाना थांनो दं जिम नाम्बार दानोबा डाबल 5 दानना नायलाय ओमफ्राय मैया माबानावसो नांदों निखेला नङालै मैया नाम्बारा माबा 82 ना 80 0 80 ओमफ्राय 91 ना दा खोन्थाहरगोन र' माबानो गुमैनो नाङाबो मोनाबो गैला आंबो बिदिल' दानग्रा जाबाय मोनसे गाहामल' पालवानजों लोंनायानो एसे निसा होनदों पालवान फैदोंमोन बे गोजासो नामा इयो बे सिटिं थान्दायालाय थान्दासो गथ'फोर लोंग्रा मोनामोलै बोरैबा कमेन्ट होना थांदोब्रा गासिमोन सोरबाफोर फैदोंबा माबाफोर बुंनो गोसोबा कमेन्ट होदो कमेन्ट होनानै लाइक मोनसे होना गालां गाइसमोन नोंसोरलाय फैनानै नायबायल' थायो कमेन्टबो होआ बोरै मिथिनांगौ जाखो आङो सोर फैदों मा फैदों मादों कमेन्ट मोनसे होना होलाय गाइस गगा मोनगासिनोलै बिरादनो लाइक मोनसे होना हो गोरान ना बिराद गोथाव जायोलै माबाखौ लांखानोसै आं 8थासो लाना जेनथार ना दंना गाहायाव ना सुरुंग लाङियाव सुरुंग हमबाथ' बिथिं फैजायो ओइथिं आफाङाव जाय थाङो एसे बांसिन मोनगोन नोंसोरथ' गिदिर गिदिरसो हमगोन बेयाव ओजा गाहायाव दोनना बेसेबां हमनोबा बायोना आरो एसे बुरजा जाबाथाय नांनानै दोनगोन आरो फिसा फिसा जाबाय बेलेग गामिनि फैनायखौलाय दोनगोन आं दाना गेजेरफ्राम जन्थानिया दाखालि बहाय जोब्बाय आं आर'ज जोबबानो मंगलबारावसो थांबाय देवबाराव गामिना जाथारालै मानसिफ्रा फैलानै दाथ' फैगोन थांफानायखाय र' आं इयाव थांनि बाननायाव दै बाननायाव थांनि हैद अबाव थिगसे रकेट आं बानायनो रोङालै नै मा मा बानायगासिनोथाय बायदिसिना संगासिनो पार्टि ओंखाम गोरलै देलाय कमेन्ट होलाय सोर फैना दंफैयो लाइक होदो दे मोनसे लाइक मोनसे होना हो कमेन्ट हर दे सोर दंफैयो बेखौनो लाबोखालै इयाव सिङाव देलाय कमेन्ट होलाय सोर दंफैयो
गायना दोननायसो दां ओरै थागोन ना गैने बे दंब्रा माल दं इयाव मारबा कुमार सोरनि बाइक लाना फैखैलाय सोरनि हले आंबो बिरिखो मुथ'से ससे नङाबा रुमेलानाव कारिगर फैनाय बायदि जागोन मा जादों इसानावलाय इसानाव रुजा खामथाबो गैला आया ओरै बाजिगोन जानो हाया मा खालामनो नागिरदों आया नुबाय दा बेखौ कमेन्ट खालाम नङाबा दा आरो खदालजों होगोनसो जों नै लाइक खालाय कमेन्ट खालाय हले तानगासे ओइ थाइजौ गुदियाव गोलावथार मोनसे गारबोदोंमोनलां आं दहाय सोबनानै हायो जेजाजों होसोआबासो मिथिगोन दै अ जेजानो नङाना इयो ना जेजानो ए जाम्बालै लाबोदो औ दां ओइ थाइजौ गुदियाव आं बिरि एसां गोलाव दोनना फैदोंमोनलै थांनो लाना फैलाय मोजांथारमोनलै बिरिया दहाय सोबनो हायिनि गारना फैबाय बे रोदायाव बे सासेया अबाव दङ दा अबाव दङ सोरनाव बोरो सलायखौलाय गारहा सलायखौलाय Selamat malam. Daurang sana sini sa, anda saurin sekali. Ya. Begini dah. Baiklah. एक टुकड़ा दो. Này cái trai nữa. Cái này thì làm. Cảm ơn bật hệ. Nào.
गैया जागोन गावसोरनो जुमाय लोंग्राफोरनो दै दोनजाया जौ फाग्लाफोरनो दै Deh, itu gimana sampai nanggung le? Gimana sampai nanggung? Go. Oh. Angku Bram. Nung माबा मोनसे माबा रिएक्सन सिगोन आरोना Kali ini, jadi mobil lah nih yang new service ten namun. Monggo. Balanya sampai. Kedan modeler na service ten ay. Itu tahu sudah sampai hari lagi nama apa? Nah, itu saya ini nih. Aman gitu nih, mana nih? Nomor dari nomor. Programnya mulai kerja ni yang. Mau siasat jempol lagi. Kan? Dah, sembilan ke? YouTube. Umaya nih. Abang boleh temun kana bijin deh. Tak. Berikan lah nomor orang. Harguna ni. Cuma dah boleh. Hai, sekarang ni. Macam tu dia. Ada kunta tahu lagi lah. Marah-marah. Habis dulu lah boleh. Untuk kerja
गिर गिरल' मैदासो गेलाङो सिङाव पिस्टनानो जाला फैलाय कुमार बेखौबो अराव होखानोसै नामा बेहायनो अमा फिसाखौ ज' बुथारनानै खावनासो दोनांसै दोनथ'नोसै ना मा खालामदोंब्रा